हामजाक मनो केयार खाया बा नों केयार खाया नोंगाना अमाहाय के फुनुगो नों आं बायदिनि मालायना क'क्राझार तमासे नों ते कबुनि बरक बाय याक्लमै बेराय फुनुगो ताइसे नोंगानो खाय फाइलिया मेलाव उसकुटि करी हिनी साव दारात वांग थाखाय हिनै हाय ताखोक आं रंनै किसिं याखमा दंनै यार सिबाकर देबरमा ताबुक रंनो आं काइसा स्टोरी साना थाङै दंगो तामनै हिनबा ओ स्टोरी खोनावै नरक सिजाय मानानो ताइ स्रोंनि मानानो हामजाक मनो केयार खाया ओ स्टोरी नि बुमुं नंखा हामजाक मनो केयार खाया इंकाय आबने साइ सकां नरक आं कयजावो नरक ताकफानानै यूट्यूब चैनल न सब्सक्राइब खालाया अंकाय सब्सक्राइब खालायना दि ताइ जाजाका अंकाय लाइक काइसा रई दि ते ओ वीडियो न पुलिस पाइथक जरा नायनन बगै कबक जागो इंकाय फाइदि आ स्टोरी रक न खलायनो हालायानो खरकसा बुखुक ताइ खरकसा ताखुक बरक कनैनो हामजाकलाय तंमानि तामुंखा बरक मालायनानि ताइ मेलाव थांगै मालायनानि बेरालायनानि हिनि क'क्राझार तंमानि ओ ताखुक ताम खायका बोरैनो कल खायका सालु आं तिनि फाइमालिया आन्दारा उसकुटि तलां थाका नों थानाखैबा थांसुकदि थांसिदि हिनै ब बोरैनो साका बोरै ब आ ककनो खोनावैनो दा कन हिंकाय जानो हिनि साका आफ्रुकाय बोरै बिनि बाया बाय थांका थाङै नायबा ब किसा मेला बेरायखा आ मेला बेराय मानि उल किसा साइट थांगै आयंग मालामाथिया ते अबहाय पुतला दल रक फाल्तानि नायखा नायनायबा आ गानावनो आचलाबो गुबुननि बोरै बाय आचलानि एक्स गार्लफ्रेंड आमाहाय इंकाय बनसे दल रक पायरिमानि नुगै दंखा आब्रै बोखा एमन काप नादा ना चिरिक नादा मोनै नादा खासलुक नादा ना जलिवै थापरा दारैनानै ब कुनो फानवान चुक मालिया उलंके सेला बनो नुकति नुगिया हायके आरनि कुतलै थांका बोरै साइट थांगै बेलायखनो दुखु नांजागै मुक्ति क्लाइजाखा आफ्रोके चलानि बिनि दल बरक सामाय रोंलायो आ चलाबाय आ दल उलंके बा चलाना दारा नायदि ताबुनि बररक तामंबायखा आंबोनो कुबै हामजागै तंगो ताइ बआनो थकाय सावो दे तिनि मेला फाइलिया हनै फेया बखा तिनि ति कुबैनि बोरैनो तुइसे अबाहायके बेराय तंगो ओ बोरैनि जागाव आं तंना तंमाखसै तिनि ओ बोरै सिं सिउ आइके साव ब ओ बोरै बेकरि के हनै तिनि के बआने अबाहायके से फुनुक सिउ इंकाय आफ्रुकाय आबास जे सामा हिंजाना दारा रिंखा फिया ओ जे दारा रिंजाकनाय बनो बानि ना नायखा हायपनो बानि मालिया आफ्रुनि सिमिनो ओ बोरै बोखाव जालिस नांजाखा बोखाव जित नांजाखा जे आं तिनिन सिमि आं लेखा परनो दामरिसनाय आं हामजाक मनो तै दामरिलिया आंनि लेखा परा तमुंनो तंखा गाकाय आंनि बागिबो खरकसाले खरकसा केयार खायनाय फायनाय हिनि बस वानचुक्का हायके खाजाने ताकुक सं हायके खाजाने बुकुक सं नरक ओ कथमानो दैयै बुसुक खाना तंजाखा कमेन्ट थाङै कमेन्ट बक्स थाङै कमेन्ट खालायदि तै अबहायनो तेबो कताल कताल नरक स्टोरी खोनाय तनन बागै आनि यूट्यूब चैनल न SK एंटरटेनमेंट चैनल सब्सक्राइब खालाय बायदि हामबाय।